फिल्मफोरनि एक्टर एक्ट्रेसखौ जोबोद नायनो लुगैयो एबा खाथियावहाय नुजानो लुगैयो नङाना लोगोफोर दा जोंनि क'क्राझारावनो सासे बलिउडनि सेलिब्रिटिया फैगासिनो लोगोफोर 27 फेब्रुआरियावहाय जाय जोंनि क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय जानो गोनां इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलावहाय बिथाङा फैगोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर आङो बेवहायनो दंगासिनो अब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला बयबो भिडिअखौ नायलांदो अननानै अब्ला नै लोगोफोर नायलाय दा थियारि जागासिनो दं आरो ओरैहाय नै न' गोरलै गोरलै बानायगासिनो नोंथांमोना नायनो हागोन ओरै स्टेज दं नै लोगोफोर बानायगासिनो नै जोबोद साजायदों ओमफ्राय बैयावहाय डिमापुरनिबो माबा बानायलायदों नै बायखोन्दा खाम्फा बिदि बानायगासिनो लाइटिंनि बानायगासिनो नै आं दिनैसो हाबफैफेरदों लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय ओमफ्राय इउनिभारसिटि सिङाव दि एसेबां गिदिर बाउन्डारि दं आं बेखौ मिथिबावामोन एसेबां गिदिर स्पेस दङ आंलाय एसे खाथि खालायावसो जादों सानबावदोंमोन ओमफ्राय फैनानै नुफैबाय इउनिभारसिटि बाउन्डारि सिङावसो जाय नोंथांमोना बलिउडनि एक्टरखौ नायनो गोसो नायफैदो 27आवहाय फैगोन बिथाङा ओमफ्राय 27निफ्राय थारिख मार्चसिम जागोन आरो प्रग्रामा इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल नायफैदो नोंथांमोनाबो टाइम दिहुननानै दसे डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनानै लोगोफोर बेयावबो बानायबाय दाबो जाजोबाखैनो मा जिनिसजों बानायदों बेखौ कालार सोना कालार आरो बिबेक अबेरयले नङा लोगोफोर अक्षय कुमारखौबो फैयो होननाय खोनादों माथो नंगौना नङाथाय आं जायखिया खोनादलाबायदोंसो आरो नायनोसै सोर फैयो डेट सफैबासो मिन्थिसिगोन दे दाबो मोजाङैनो खबर गैथ'आ सोर फैगोन ओरैनो फैनायाथ' फैखागोन बियो सानै साथामसोआ ना लोगोफोर बारावखा बुखारनो हायै खालामखाबाय नै लोगोफोर टाटा गोबाव समनि उनाव बे भिडिअखौनो लानानै फैबाय आं लोगोफोर नोंसोरनि गेजेरावहाय नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौहाय ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय लाइक खालामनानै होब्लानो जाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर